मोजां मोननायाव मानो बिदि हेंथा फैखो? बे गासिबो आंनि बेंगुरि लेंग्रिनि थाखायनो जाजोब्बाय। बियो नङा मना, उन्दैफोरनि गाबनायखौ माखासे मानसिफ्रा सैज्य खालामनो हाया, नाथाय माखासे मानसिफ्रा डिस्टार्बसो मोनो। बेनोथ' मानसिफोरनि सिन्था धारना। आच्छा बोरो, नों मा आखिदों आं नायनि। खालि मानसिल' आखियो। मानसिफोरजों आदर खालामजायो बिफां लाइफांफोरखौ आखिब्ला मा जायो? बिफां लाइफाङासो मानसिनोबो साया होयो आरो अक्सिजेनबो होयो। आरो बिफां लाइफांनि फिथाइखौ जानानैनो जेरै हाग्राफ्राव मोख्राफ्रा थांनानै थायो, बेफोरखौसो आखिनांगौ। बेथ' बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मसो। बेखौबो रोंलायलायदो नोंसो आखिनो। बेथ' बर' हारिनि गोबां खामानि मावलांदों, नाथाय दुखुआ बेनो हाबा जायाबालानो थैलांदों। बेबोथ' बिमा मादार टेरेसासो। बेबोथ' गोबां गथ' उन्दैफोरखौ लेंग्रा लेंग्रि खाना खुजा बयखौबो अननो गोरों, बयखौबो अननानैनो बियो बुरिनानै हाबा जायाबालानो थैलांदों। बेनोथ' मादार टेरेसा नङा होमबा? बेबा सोर जालायखो? मेगना देगग', मेगना फेसा, खोमाया सेसा, खुगायाबो गालाला। आं लामायाव लोगो मोननाय बादिसो नुलायलांबायलां। लामायाव लोगो मोननाय दाखालि बै सेंग्राया नंगौबाथ' आं बिखौ बारा मोजां मोना दे। बेखौनो नों गोसोथोयो नामा? मोजां नङा बियो, मानसिया मैथा खावब्लासो। बेखौ लास्लायस्लाय नांगौबा मोजां साख्रिआवलाखौनो नागिरना होगोन आं। आंखौ दालाल हम, आं जाम्बाबाबो थिग रोंथारगौ आं बिदिखौले। ना नङा आं बुंनाया? एखेबादिसो नुबाय आं। बेखौ गोसोथोस्लायस्लाय मेरला मोजां। मना, नों माबोरै दं? मनाया मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो गाव मोजां मोननाय बिफां लाइफां मानसि दुमसिफोरखौ आखिनायनि हुदा दं नालाय, बेफोरखौनो आखिगासिनो दङ ना। जिरायजाय ग्लं। मना, आइ आफाया नोंखौ लाङाबाबो आं नोंखौ मोजां मोनो मना। आं नोंखौ बावनो हाया। I love you very much. Truly, I love you very much. मानोथो मोखांजों मोखांल' नायलायबाय थाखो? फिन्नायफोरखौ थाब थाब होबानो जाबाय ना। होनदो, मिनिदो। ना नोंसोरखौ एरखेनानै आं साइड जानांगौ जाहैबाय? नै खारा नाना होदोलै आंखौ एसे। नाना हरबानो जाबाय ना। रायलाय, मोखांजों मोखां नायलाय। I love you too, Zaglong. I love you too. I love you मना। थारैनो गोसो गोरबोजों नोंखौ मोजां मोनो। ओरैनो बोथोरा गरम जागासिनो दं, माथो नोंसिनाबो मिटारा बारानिफ्राय बारासो दावखोगासिनो दंलाय। सरि आया, आं नोंसोरखौ गावसा होनो नागिराखैलै। नोंसिनि मोजां मोनलायनाया नोंसिनि जिउ जोबजासिम थाथों, आं बेखौसो फोरोंनो नागिरदों। दाखेबा गावनो अनजालिखौ मोनाखै, माब्रै जोंखौ फोरोंनो नागिरखो नोङो? खायसेना गार्डेनाव, खायसेना स्रोद स्रोद न' सिङाव जायोलै। नों दाबो मिथियाखै? आंना अनजालिया
आंजों हाबा जानोल' बाखिसैलै नोंसिनाथ' दावखोलाय फावसोलाय मा जाखो बियो आदसा राखेब जोंनो फोरोंनायसाय जोंनि मोजां मोनलायनाया माब्रै गोजोरै थागोन नांगौ नोंसिनो कय नाम्बार फर्मुलाखौ नांगौ नोंसिनो आदसा अके मना आरो जायख्लं नोंसोर आं बुंनायखौ मावनो हागोन नामा बारा टाइम गैया हागोन नोंसोर दानो सानैजों मेगनजों मेगन मोखांजों मोखां नायलाय 2 मिनिटल' टाइमा खिन्थु आं एसे बेरायग्लांनानै फैसै दे दाना गोबालायदो आरो इयुननि थाखाय मोजां लामाखौ सानहरदो hey आं थांसै Mona, I love you very much. समायना आखला साबना हामना गाननाया नोंनि सिखोन साखोन ओइ अनजालि नों बेसेदि समायना समायना ला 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 बाराबार जेब्ला नोंनि जारौ खावलायाव बिरबायनाय खानाय बिलाइया बेसेदि समायना खालामो अ सना गोसोआ आंनि फाग्लासिन जायो आखला साबना हामना गाननाया नोंनि साखोन सिखोन ओइ अनजालि नों बेसेदि समायना जोहोलाव नों बेसेदि समायना ला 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 ला
सायबाय आं गोदै सिमा नोंखौ लानानै बे बुहुमाव सुखु दुखु संसार जानायनि बेलेंल' दाख्लामसै नोङो अ सना आं माल' दादोनसै सना आखला साबना हामना गाननाया नोंनि साखोन सिखोन ओइ अनजालि नों बेसेदि समायना बेसेदि समायना ला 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 बावजारखौ फैदों नामा? आं मिथियालै हा? लाजिया नों लेंग्रि मालायनि फिसाखौ फरायनो आयै बिदि दावङायै मनाखौ बिदि दावङायै बे लेंग्रि नङाबा माथो बे लेंग्रि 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 बे माथो बे नङाबा माथो बेलाय हा मना फै माबा मना आं बिदिखौ सुखुवा मना नै मना थाव नङाबा मना गाख्राय थाव मना मना जोंनाबो आदाया बेबायदिनो हिनजाव नागिरखादोंमोन थिगखौनो मोनबाय ना अरथि बायदि जोंना बाजैया ओरैबायदि समायनाखाना नै देलायनायफ्रा थिग थाक जाबायना थिगखौनो मोनखादों दे दे बाराद्राय दुखु दाजा फिसा थाखा फैसा दङब्लाबो जों नोंखौ मोजां खालामनो हायाखिसै उन्दै समाव पलिअ दौनो रोङैनि थाखायनो बेफोर जाथायफ्रा जानानै थांबाय दिनै बेफोरखौ सिन्था खालामनानै जेबो लाब गैलिया नंगौ फिसा मानसि मोजांफ्रा होमबा बयबो बिदिनो दुखु दाहा हांमाजोंनो थांनानै थायो नोङो बारा दुखु दाजा नंगौ आयै आं मिथिबाय नाथाय दिनै सायख्लुमनि जुलिनि खौरां मोननानै आं गोसोखौ हमथाबाबो हायासै
आदै हाब दिनै नोंखौ नोंनि जुलिनि दिनाव जोबोद खुसि खुसि नुदों हाब खुसिनि दिनाव खुसि जायाबा आरो माथो बावलै नंगौ नोंसोर गासिबो खुसिब्लानो आंबो खुसि हेलौ जायख्लं मना नोंनि जुलिनि खौरां मोननानै आं गोसोखौ हमथानो हायाखिसै आं बेनिखायनो नोंनिफ्राय गोजानाव थांसिगोन मना मना बिदाव आरो आदैमोन आंथ' दिनै जोबोद खुसि नोंसोर आंनि हाबायाव खुसि दंना गैया जों बयबो खुसि नों खुसि औ आं दिनै जोबोद खुसि Are you really happy? Yes, I am really very happy. नों खुसिब्लानोथ' जोंबो खुसि ना बिरदाव आं दिनै गोसोखौ जोबोद खुसि मोनदों आं दसे बायरायाव थांनानै फैनो दे जागोन दे नों थाथ' दे आदै आरो मादै जायख्लं मनालिसा अबहाय दङ मनालिसा Monalisa? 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 Mona? Mona?
Mona. Mona Lisa. Poison. Mona Lisa. Nâng chị này. 아들, 아들, 마들, 오라절자 그런 좀 마마자 빨라, 하? này, Má chắc này lại, này lại. Ayo, sayang jauh. Mana kensilai? Man bija kensira. Man bija kensira. Ayo, sayang jauh. 맞아 그 비는 많은 사람 아들이 아야프. 아들이 아파. 아들. Ayo, sayang jauh. 아, 지금 미래 그래. 나 축구하는 미래 먹는. Man bija kandan kensira. Masih kapal leng lai.
संसारनिफ्राय नोंसोर सानैबो आनज्रायलांनांबाय